आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि बे हग्राजुलि हालामाव दंफैयो। जोंहा दा आदैनि न'आव दसे सम फैनाय जादों। बिथांनि न'खराव उसुबिदा, बिथांनि मादैया गोबां गिदिर बेमाराव गोलैना दं। दा बेखौनो खबर लानो फैदों। आदैया बेनि जाहोनफोरखौ फारसेनिफ्राय बुंनानै लादो। जेनेबा बेसे गोबाव जाखो? बोसोरसे जानोसै बे बिसनायाव गोग्लैना थानाया। गुवाहाटी GMC आव अपारेशन जादोंमोन। सिगाङाव जोङो मिथियाखैमोन जे बेहा मा जादों। जों फाइल्ससो सानबाय थादोंमोन। नाथाय GMC आव जेब्लानोखि डक्टरफोरा चेकआप खालामो अब्लासो माने बेहा टिउमार ब्रास्ट जादों होननानै जों मिथिना मोनो। बेनिफ्राय डक्टरफोरा बेखौ अपारेशन खालामदोंमोन। नाथाय अपारेशन खालामनायनि उनाव बेखौ आकबार माने चेकआपनि थाखाय लेंहरफिनदोंमोन। नाथाय जोङो लकडाउननि कर'नानि दावराव दावसियाव जोङो बेखौ चेकआपआव लांफिननो हायासै। आरो बिदिनो जोङो जेने थेने गुवाहाटीनिफ्राय नैबे जियागुरिसिम जोङो खस्थ' खालामनानै जेने थेने लाबोनानै लकडाउननि गेजेराव जों बेहाय थाफैबाय। ओमफ्राय जुन दिननिफ्राय जोङो गुवाहाटीनिफ्राय फैदों बे दिननिफ्रायनो जोङो बेहाय बेबायदिनो खस्थ'यैनो सोलिनानै दंबाय थायो। गोबां खस्थ'नि गेजेरजों बेखौ ट्रिटमेन्ट लाफिननो थाखाय जोंहा जेबो राहा जों गैयैखाय बिदिनो बिसिनावनो गारसोनानै दोननो गोनां जाबाय थादों। दा बिदिनो जोङो दासिमबो माने बिनि थाखाय जेबो ट्रिटमेन्ट लानो थाखाय जोंहा जेबो राहा गैयैयाव दा दिनै गोबां बांसिनै माने बेरामाव बिसिनायाव गोग्लैसोनानै थाबाय। दा जों आरो जेबो राहाखौनो मोनासै। दा आरो आं मा बुंबावगोन, आंहा आरो जेबो राहायानो गैला। दा बेखौनो आङो मा बुंबावनो। जेनेबा बिनि थाखायनो माबा मोनसे रायजोनिफ्राय मोननो लुगैयो नामा? रायजोफ्रा जुदि अनोब्ला अननानै बिनि थाखाय बेखौ ट्रिटमेन्टनि थाखाय जुदि अननानै अनसुंथाइफोर जुदि हरोमोनबा आं आकबार बेखौ फोथांनानै लाखिनो थाखाय ट्रिटमेन्टआव लांफिननो हागौमोन। आं दा जेबो राहा गैयैयाव आङो मा खालामबावनो, आंहा जेबो राहाबो गैला। बेनिखायनो सोरबाफोर अननानै बिनि थाखाय बेखौ आकबार ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय सोरबाफोर अनसुंथाइ होयोब्ला मोजां जागौमोन। आं गोजोननाय मोनगौमोन। आरो बेमारियाबो बेहाबो फिसा सानै दङ, फिसाला सासे फरायगासिनो दङ। बेखौ मोजाङै फरायफुंहोनानै मोजाङै बिसोरनि संसार जानायफोरखौ, बिसोरनि फरायनायफोरखौ जाफुंहोनो गोसो दंमोन। नाथाय दा गाव बेरामाव गोग्लैसोनानै थानानै दा जेबो बेफोर गावनि गोसोनि साननायफोरखौ दा जाफुंहोनो हालिया। बिनि थाखाय बेमारिया दा आंनि बिसिया बहुद दुखु मोननानै दङ। हांमा थालांगोन बायदि मोनसे बेनि गोसोआव साननानै दङ। आं बेसेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नो सानबाय। जों बे समाव दान्दिसे बेमारिखौ देखायनि।